बाबा मोनो नामा? बाबाया डिउटियाव थाङा? डिउटियाव थाङाबा माखौबा जा खिया। ए खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। चेनेल सोरबाफोर गोदानै दिनैसो नुजेनदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, भिडिअखौ नायनानै लाइक कमेन्ट गालांबानो जाबाय। ओमफ्राय माने दहाय गोजाङाखैमोन आरोना, एसे बाबाजों एरसो हैफिनबाय, ओमफ्राय गोजांबाय आरो। दासो बोराया फैनानै थांबाय, माने आंहा मिथियानो आरोना। दिनै दोरबार दंमोन आरो बिसिनि, मा होनो, बिदि मिथिंफोरबायदि आरोना, बेबायदि दंमोन। दासो फैनानै मालाय गाबनायजों ग्रोब जाफैबाय आरो। ओमफ्राय बोरा लाबोदोंमोन, बोरा जानानै थांफिनबाय आरो, साहाबो लोंलाङासै। ओमफ्राय मानो फैनाय होनबाय आङो, माने गावहा ड्रेसखौ बैदिखौनो गानलांखादोंमोन नालाय, दा गोदान माबानायखौ गानाखैमोन आरो। ओमफ्राय मालायफ्राबो बयबो ड्रेस सोलायनो फैबाय नालाय, ओमफ्राय गावहाबो फैबायनो आरोना। गावहा हाथायनिफ्राय बोरासो लाबोबाय, ओमफ्राय आंहा रुथि आलु एवखाबायमोन आरोना, माने दहाय मामिनो टिफिनावनो हरखानाय बिदिमोन आरो। लोगोफोर, साहाखौ लोंनानै लानोसै गुदुं गुदुं। आंथ' सिखारो 5:45यावनो सिखारो नालाय लोगोफोर। ओमफ्राय दा ओरैनो न' सिङाव गोजाङो, बाहेरायाव गोजाङा आरोना, माने सान्दुं दं बिथिंजायनिया। आरो आं होनबाय थाखायो, बांद्राय मोदोमावथ' देहाफ्राव गोजांनाय मोना, खिन्थु आथिं माबा गुसु गुसु मोनो आरोना। सान्दुं दुंबा एसे गोजाङो मोनाफ्राव, ओमफ्राय जै दोमैलु जादों, सान्दुं ओंखाराखै, गुदुंसो जायो आरो, गरमसो, फांखासो होफिननांगौ। दिनै मोनायाव होनाङाखै, दाख्लै दाख्लै होनांदोंमोन। गारनो गारनो सानथारो आरोना साहाखौ, ओमफ्राय बोरैबा बोरैबि लोंफिनबाय थायो आरो। ओमफ्राय गिलासाव लोंदावनानै दाना गिलासावबो मोजां मोनो आरोना, माने बेल'सो कापआ गथ' गोनां नालाय लोगोफोर, कापखौनो नैबेयो खेबनै मोननै सेट सिफायखादों आरोना। ओरैनो सिफायनो लुबैनानै सिफायथारदों, देख्रेब देख्रेब आरो। जै साहा लोंखांनाय नुबाथाय थाब बोखाङाबाथाय देख्रेबखाबाय आरो। बे जि मोजां मोनोमोन खोमा, ओमफ्राय बिनिफ्रायनो बायखायासै आरोना। ओमफ्राय एसे गोदोनिफ्रायनो दस्रा जायगाफोरनियाथ' एसे गिलासावसो लोंनाय थायोना, बिसोरजों लोंफा लोंफा गिलासाव लोंनाय अयभास जाबाय आरोना। ओमफ्राय गिलासावसो एसे साबसिन मोनो आरोना लोगोफोर, माने गुदुं जायो मायो होनोना लोंदाविफोरा, ओमफ्राय जानायाथ' जायो एसे। ओमफ्राय नै इदि एसे गुस्थियाव इदि बायदि थायोना, मा होनो थननाय बिदिखौ मा होनो, नै बिदि बायदियाव गुदुं जाया आरोना लोगोफोर। ओमफ्राय ओरैनो सिदा गिलास बा इदि गैयिबा गुदुं जायो आरो, बिदियाव जाया। लोगोफोर, आंना बिदिनोसै ब्लगा, नङा होमबा? ओरैनो हारसिं रायलायनो लुबैनानै नोंथांमोनजों रायलायसाबो, बिदिनो टाइम पास जानायनि। ओमफ्राय आं माबायदि लेब लेब बेखौबो दोननाय जाबाय आरोना मेम'रि हिसाबै। दासो हासुनानै साहा लोंदोंमोन आरोखि आं, ओमफ्राय हर दसेनो खिनो जालायबाय आरोना लोगोफोर। सान्थि गैया, साहा कापसेखौनो गोजोन लोंनो मोना आरोखि ना। दा लोंफ्रामफ्राम खिथु सुनानै हैदोलाय, बिदिनो जायो बिमाफ्रा। ओमफ्राय मानसिया जायब्रेंसो आरोना लोगोफोर, एख' नङा, नङा होमबा? एख' नङा, फुस्लिमबानो जायो। खानबा बेनो, खानाबा बेनोखा आरोना। एसे खानायफोरा बाब्रि साब्रिफोरा हैलां मैलां जायो। खमसे खमथ' साहाखौ लोंहोग्रोदो लोगोफोर, बोरै बाखांखां साहा लोंहांहां खिथु सुहैनांगौ आरोखि आंहा। थांफिनजोब्बाय बयबो, थांगासिनो लारि लारि, माने हौवाफ्रा आरोना। जै साहा लोंखांदों लोगोफोर, आङो मेसिनाव जि होनानै जि सुनानै ओमफ्राय डाइरेक्ट न' सिबखाबाय आरोना, न'ल' सिबदों दिनै सुवाखै। ओमफ्राय जि सुहां बेजों गेलेहां बाबाजों गेलेहां बिदिनो खालामबाय थाबाय आरो आं। ओमफ्राय उनाव आरो मैगं आरि हानानै मानानैबो न'आ सिबखाबाय नालाय, बेजों गेलेफाबाय सुबाय। दाना बिराद लोगो नागिरबाय थायो आरो बे, माने फै फै बिदि होनबाय थायो। ओमफ्राय आं जेराव थायो बेयाव खिथु खिथु थांफायो, ओमफ्राय बे बुस्थुफोरखौ लांफायो माफायो फेनलाजोबो आरोना। बेखायनो दसे फोरोंबायबो, ओमफ्राय गेलेनायबो जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बिनिफ्रायनो जिबो सुखाबाय संखाबाय माखाबाय, डाइरेक्ट दुगैखाबायबो आरो गावखौबो थुखैखाबायमोन आरोना। थ' लोगोफोर, बोराया जानानै लोंनानै थांखांबाय आरोना। ओमफ्राय आङो दसे उन्दुनोसै, बिदिनो हनै बारा माबायदि बारो आरोना, ओमफ्राय जिफोर सुनाय। ओमफ्राय लोगोफोर, बे भिडिअआथ' दाख्लै शनिबार सरि रबिबारनिनो, ओमफ्राय आङो दिनै होफादेरलायबाय आरोना। सानदेनिबाबो मोजां मोजां भगबाननि मुर्ति नुनायखाय आङो लालायबाय आरोना भिडिअ। सनाफ्राबो हनै माने जोंहा जायखौ बायदों बेखौ एसे माने खिलाया लुजमोन आरो बेखौ टाइट खालामनो लांदोंमोन नेनायावनो। ओमफ्राय भिडिअ बानायनो गोसो जानानै आङो बानायबाय आरोना। आं नायबाय नायबाय नोंथांमोननोबो एसे देखायबाय आरोना। जि मोजां मोजां बे लकेटफोराथ' थैगोनसो आरोना। एसे मिना लगायनाय मा लगायनाय बेफोरो थ' सनायाव लब दं नालाय लोगोफोर आङो आरो। ओमफ्राय बेखायनो गोसो जाबाय थायो आरोना आरोबाव लाबावनो आरोबाव लाबावनो। ओमफ्राय बैग्रि बिलाइ थाबासो गोसोबायदि लानो हागोन नङा होमबा। नै इदि नुयो आरोना। ओमफ्राय नैखौ लाबोबाय आरोना लोगोफोर। माबायदि नुखो? थफिपिल' आरोना। माने मामिनि सना फुराना दंखायोमोन आरोना, 1.5 ग्राम 2 ग्रामनि एसे खम। ओमफ्राय बेखौ सोलायनानै नै बेखौ लानानै फैबायना लोगोफोर। बेथ' दाख्लै मोसौ फाननायनिनो बायखानायमोन नालाय, ससेखौ बायनो हायाखैमोन। बेखायनो दायो बेखौ गोसोखांनायमोनबा बै समावनो लांफानो हागौमोन। ओमफ्राय बेखौ माने बोरैबा दानानै हरथारदों आरोना, मामिनि बोरैबा गाज्रि दानानै हरथारदों आरोना, दसेल' गाननानै। ओमफ्राय ना खेवफिननो हायो ना मायो, माने बोरैबा डिजाइन दानानै हरदोंमोन आरो बियो। ओमफ्राय मा होनो बेखौ सोलायहैनानै नैबे फिथोबखौ लाबोबाय आरोना आङो। बे बायनाय बुस्थुखौलाय मानोथो दोनबाय थानो नङा होमबा। ओमफ्राय बानायफिनखाबाय जों हजोंहाय आसामाव न'आवनो बानायहैदों मामिनिखौ। जोंनिथिंजायनि बायदि रिंखौ मोजां माने जोंनिया एसे कमफर्टेबोल इजिसिन जायो आरोना, साबसिनसिन जायो गथ'फोरनि थाखाय। ओमफ्राय बिसिनिजों मारिग्राफोरा दस्रा डिजाइन जायो आरोना, ओरै गल गलखौ मोनो, ओरै थ्रोब थ्रोब सोनायखौ। बिदिया मालाबा स्कुलावबो गेवदोंमोन। बेखायनो आङो बे जोंनिथिंजाय बायदि ओरै आलायग्राखौनो बानायहोफिनबाय आरोना। फुराना सना दंखायोमोन बेनोबो, दा नङा, एसे सिगाङाव बानायहोबाय आरोना, बोसोरनैसो जाबाय हयथ'। बे सनाया दंबाय थायोमोन आरोना बे फुरानाया। ओमफ्राय खोन्थाखांबायमोन नामा आङो, 2 ग्रामनि बारामोन आरो। ओमफ्राय नैखौ मिलाय मेथाइ लाबोबाय आरोना, फेटुखौल' लाबोनो हाबाय लोगोफोर। ओमफ्राय माने सनायाबो मा खिलायाबो सनानिखाय बिसिनिथिं एसे सनाखौलाय फिसा नुबाय। ओमफ्राय बेयो 1.5 ग्रामनि एसे बारा आरोना ने, बिदि जाबाय आरोना। ओमफ्राय ग्रोब ग्राब जाबाय आरो। बेखौथ' बेथ' मोसौनिसो नेरसोन जाबाय नालाय नैबे लोगोफोर। बोरै सोमावनाङाबाबो आंखौ दांना, सादा सिदा आरोना लोगोफोर। फांदो बाबा, आं खोबसै। नै दखाननि नामा इदि आरोना। हरथ'वा, नों लाग्रा बुस्थु नङा इयो। नङा। ओमफ्राय लोगोफोर, सना गोदानखौ गाइखेराव सोमनांगौ होननानै आंनो सोरबा खोन्थादोंमोन आरोना। ओमफ्राय आङो दाना मालाबा मालाबा बायबा सोमो आरो, दाख्लैनिखौबो सोमाखैमोन नालाय। ओमफ्राय बेखायनो दा ज' ओरैनो सोमनानै गानसिगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोनहाबो मिथियो नामा? कमेन्ट खालामबानो जाबाय। नोंथांमोनहाबो सोरबाफोर सोमो नामा? थ' लोगोफोर, दिनैनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नोसै। सादा सिदा ब्लग। नोंथांमोना बेखिनिखौनो जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय। Thank you so much, bye bye.